যত নলাম সগতাই বাই সানি চ্যানেল আসক দিনनि পরে आं ब्लग रक खायजागलिया तामुं खांखे आं न'को शेयर खायनानै गोबां मा दङ शेयर खायखांखे कुइसन रकबो गोबां मा दंनाय आं आसा खायो न अखिबो आं तामु खाय दै ताङै आं ब्लग खालाया तामनि बागै रिजन आं न'नो सानाय आस्ते आस्ते के सानाय दा दङ न ताबु आं खांखे फार्स्ट रिरक सुग्राना सुनने गोबां मा दङ यागे कपि ल कबा रगले उदिनो सुपायद्र नक बलि गायलागाय रिरक थेप जागिया बिजिनि बागै after many years आं स्कुलाव थांफिना नायखा एडमिशन नङै तामुं खांखे दैबायसा फरायना मोजाङै दङ ता आगिनथिं न किसा फरायनानै इन्ट्रेस्ट दङ हायफोराव रां फैसानि गोरैनि बागै फरायमाय ताबो खांखे किसा जुगालमान खांखे बा दैदों बायखानि लुग्रनो उलो फुनुंनाय आं बय स्कुलाव एडमिशन अंखा आबो सानाय नरं आं बु अंखांगे अटो नायसुङै अटो बिसिं काय थाखा साइचुं जुचुक नरनारो कुइसन गोबां मा नतंनाय हायफोनो निजेनि लाइफआव अंखांगे गोबां मा प्रब्लेम दङ अबो बेबाग ननो शेयर खायमेया आबोन बागै आं बो आनि प्रब्लेम रो गोबां मा दङ आं तांगै आगे लेखा फरिलिया हायफोनो बेबाग बरनले शेयर खायमे ब्लेना आबोन बागै सरि ना गारसानो आं नरनो आसुक शेयर खायमेनग्ला मागो ब्रकुनि खेबा नायसुकलाय सुखि थंलै तालबा ओइ तालबा गुथुं गुथुं ताबु अंखांगे जों गिर्जाराव पायै जोंखे नगतै फैचा खाता जिन्नो गाना सेंखेबा गिर्जा खायमाने नरु नुकमान खाना आं तांगै व्लग आसक डेली खायमान लिया इनके हामबाय नि भिडियो नायमान बाय नेक्स्ट भिडियो रंमालाय फिनाय